खौरांगिरि गौतमनि जे वर्कशप बे मथंगा चक बे तामुलपुराव जे जथुमनाय बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आङो जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों। बेनि थाखाय डिजिटेल बर' खौरांगिरि गौतमनि मानगोनां आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों। आङो बेखौनो बुंगोन जे दिनै जे जोंनि लाइमोन माने सेंग्रा सिख्लाफोरा जोंनि हारिनि जे मोनसे गोनांथि जे मेडिया बेखौ आबुंथारै नङाब्लाबो बबेबा मोनसे लेभेलसिम माने सुंथानो थाखाय जे बिथांमोना गावसोरखौ बावसोमदों। गावसोरखौ बावसोमनायनि गेजेरजों डिजिटेलनि जे मोनसे आशीर्बाद बा डिजिटेलनि मोनसे एडभान्टेज बेखौ लानायनि गेजेरजों पर्टेल माखासे चेनेल माने बा ब्लग माने चेनेल खुलिनायनि गेजेरजों जे जोंनि हारिनि गुबुननो फोरमायनो गोनां बाथ्रा, गावजों गाव फोरमायनो गोनां बाथ्रा, सरकारनो फोरमायनो गोनां बाथ्रा, जोंनि राजखान्थियारि बा संबिजिरारि माखासे मोननो गोनां बाथ्रा, नैबे बाथ्राफोरखौ गुबुननो मिथिहोनांगौनि थाखाय जे जों बबामोन बे समाव जोंहा गावहानो मोनसे राव, गावहानो मोनसे मिडिया बा गावहानो मोनसे चेनेल दिनै जोङो जोंनि लाइमोनफोरनि नाजानायनि थाखाय दिनै दङ। बेनि थाखाय बेनि गेजेरजों जोङो दिनै फोरमायनो नाजादों। बेनि थाखायनो आङो बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों। जोङो गोबां समनिफ्रायनो जोङो बुंबोबाय थादों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि हारिखौ जौगाहोनांगौनि थाखाय जोंनो माने टिभि चेनेल नांगौ बा निउस चेनेल नांगौ। जेरै मोनसे हादरखौ जौगाहोनो थाखाय माने 4 पिलार जेरै लेजिस्लेटर, डेम'क्रेसि बा दिनै माने एक्जिकिउटिभ बा मिडिया बेखौ नांगौ जायो। थिग जोंनि हारिखौ जौगाहोनांगौनि थाखायबो जोंनो बेफोर गासिबखौबो नांगोन। बेनि थाखायनो जोङो एक्जिकिउटिभ मानसि दिहुननो थाखायबो जोङो नाजादों, लेजिस्लेचार मानसि दिहुननो थाखायबो नाजादों आरो दिनै माने जुडिसियारि लेभेलाव खामानि मावनो थाखायबो जोङो दिनै मानसि दिहुननो थाखाय जोङो बयबो नाजादों। आरो दिनै मिडिया हाउस जोङो बेबायदि फुल फ्लेजेड बेबायदि नङाब्लाबो डिजिटेल मिडियानि गेजेरजों जे जोंनि लाइमोनफोरा जेबायदि सिगांदों बिनि गेजेरजों जों जथेस्थ' जोङो मदद मोनदों। बेनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो बिथांमोननि लामा दावगालांबाय थानायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो मदद खालामगोन। आरो दिनै जोङो मादों जोंहा गोबां बेबायदि जेंनाफोर थायो जेराव माने गुबुननि बांद्राय एटेनसन मोननो नागिरा। दा बेबायदि समाव जोंनि बे माने पर्टेल निउस चेनेलफोरा जथेस्थ' माने मदद होदों जोंनि थाखाय। आङो बेखिनि बाथ्राखौ आङो दिनै मोनदांदों। दा बेवहायनो लाइमोनफोरखौ मोनसे खावलायनो लुबैदों, बियो मोनसे दिनै माने केरियारबो जानो हायो। दा बेनि थाखाय जोंनि लाइमोनफोरा ओरैनो थास्लायस्लाय बेफोरबायदि माखासे केरियारफोरखौ सर्ट टार्म माखासे डिप्ल'मा बा सर्ट टार्म माखासे कर्स बा अरियेन्टेसन माखासे माने प्रग्राम बेबायदि मोनसे स्किलफोरखौ माने लानायनि गेजेरजों बेफोरबायदियाव लासै लासै जुदि आवगायबोयोब्ला बेनि गेजेरजों खामानि मावनानै गोजोननायबो मोनगोन, ससाइटिनि सोमोन्दैबो मिथिगोन, डेभेलपमेन्टनि सोमोन्दैबो मिथिगोन आरो गभर्नमेन्ट प्लास माने मिडिया रिलेशनशिप माबायदि सोमोन्दो बा मिडिया प्लास माने पाब्लिक सिटिजेन माबायदि नैबे बाथ्राफोरखौबो जोङो मिथिगोन। आरो मोनसे देशा माबोरै रान जायो आरो मोनसे देशखौ माबायदि डेभेलप खालामनो हायो, मोनसे हारिखौ माबायदि डेभेलप खालामनो हायो, जोङो बे मिडियानि गेजेरजों जोङो मिथि मोनो आरो मिथिहायो। बेनि थाखाय बे स्कपखौ जोङो साफ्रोमबो लानो हायोबा मोजां। गोजोन्थों।